खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनैनि आंनि भिडिअआनो जाहैबाय आंहा बैसागुआवहाय 14 and 15 बैसागुआव स्टेज प्रग्राम दं आरोना। ओमफ्राय बेवहायनो आङो पारफर्म खालामनो थाखाय माने दैहु लानानै मोनसे गानावहाय पारफर्म खालामगोन आरो दा बे दैहुआवनो खालिबाथ' सिम्पोल बा बांद्राय मोजां नुवा नालाय ओमफ्राय बेखायनो एसे डिजाइन खालामनो होननानै सानदों आरो ओमफ्राय आङो लोगोफोरा सोरबाफोर मोजां डिजाइन खालामनो हायोब्ला खालामनो हरगोन होननानै सानदोंमोन आरोना। ओमफ्राय लोगोफ्रा बांसिनानो बिजि आरो जायफ्रा बिजि नङा बिसोरबो मोजां हाया बिदि होननायखाय आंनो खालामनोसै सोरखौथ' मोनबाय थानो होननानै आंनो जाखिनि रोङो बे आङो डिजाइन खालामसै होननानै सानबाय आरोना। ओमफ्राय दा माबायदि जायो डिजाइना बेखौ नोंथांमोनहाबो नायलांब्लानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय। ओरैनोथ' आङो मोजां डिजाइन खालामबो रोङा जाखिनि हायो बेखौनो खालामसै आरोना सोरखौथ' मोनबाय थानो। आंबो कलेज टाइम स्कुल टाइमाव ओरैनो एसे एनैल' आर्ट खालामोमोन आरोना ओरैनो बिबार माबा माबि आखिलाबायोमोन। दा बिदि आंहा मोजां आर्ट खालामनायनि एक्सपिरियेन्स गैया आरोना। दा आङो जाखिनि हायो बेखौनो खालामसै एसे समायबानो जासिगोन आरोना। ओमफ्राय आङो बेखौनो फोरमायहरनो नागिरो जे एप्रिलनि 14आवहाय आङो चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनि बान्दुगुरि गामियावहाय बैसागुनि प्रग्राम खालामहैगोन, डान्स पारफर्म खालामहैगोन। आंखौ इनभाइट खालामदों। बिनि थाखाय बान्दुगुरि लाइमोन आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जे नोंथांमोना आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय। आरो आङो आंनि जायफोर साबसक्राइबार आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोना जुदि बान्दुगुरिनि सोरबाफोर खाथि खालानि दङब्ला नोंथांमोना थांनो हागोन, नायहैनो हागोन, आंखौ लोगो हमहैनो हागोन। आं बेखिनिखौनो फोरमायहरबाय नोंथांमोननि सिगाङाव। जायफोर फैनो हाथावना फैब्लानो जाबाय, आंखौ लोगो हमफैबानो जाबाय। आरो एप्रिलनि 15आवबो आंहा प्रग्राम दङ, बियो जाहैबाय बङाइगाव। ओमफ्राय गामिनि नामा लेद'पारा स्पर्टस क्लाब बिदि होदों बेनारावहाय पस्टाराव। दा बिथांमोननिसिमबो लेद'पारा स्पर्टस क्लाब कमिटिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय। स' आंना बैसागुआव माने प्रग्रामा डान्स पारफर्म खालामगोननि प्रग्रामाहाय मोननै दं आरोना। स' बङाइगाव लेद'पारा बेवहायबो जुदि फैनो हाथावना नोंथांमोना फैब्लानो जाबाय, आंखौ लोगो हमफैबानो जाबाय। आङो जोबोद गोजोननाय मोनगोन। आं बेखौनो फोरमायहरबाय जे आङो एप्रिलनि 14आव बान्दुगुरियाव थांगोन बिजनि आरो एप्रिलनि 15आव बङाइगाव लेद'पारा स्पर्टस क्लाब बेहाय थांगोन। जायफोर खाथि खालानि लोगो हमफैनो हाथावना फैनो हाथावना फैब्लानो जाबाय, नायफै। स' आङो दा बिदिब्ला डिजाइन खालामनो स्टार्ट खालामनोसै जाखिनि हायो। आङो नै वाइट कालारनि फेब्रिक्राइट वाइट कालारनि मोनसे लादों, ओमफ्राय ग्रिन मोनसे लादों, ओमफ्राय नैबे मधु आरोना, मधुसो। बेखौहाय आं फेब्रिक्राइटनिफ्राय लायासै। मधुखौनो आङो बे फेब्रिक्राइटखौ बायनायनि सिगां आं मधुखौनो बायखाबायमोन। बेखायनो आङो माने रेडखौहाय मधुखौनो होनसै आरोना। खारन आंनो रेडखौ बांद्राय कालारफुल नांलाया, बे जाखिनि कालार होयो बेनो जागोन आरोना। आङो मोनथाम कालार लाबाय, वाइट, ग्रिन एन्ड रेड। आं बे मोनथामजोंनो डिजाइन खालामनो स्टार्ट खालामनोसै। नोंथांमोनाबो नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय। माबायदि जायो कमेन्टआव खोन्थाहरदो। बांद्राय मोजांथ' जानाय नङा, दे एसे जासाबदों होनब्लानो जासिगोन आरोना। दायो आंजों लोगोआव दङ आब'। हेलौ। आब'आ आंखौ केमेरायाव हेल्प होगोन। औ माने जों सानैल' दङ दायो, ओंखायनो आब'आ आंनो केमेराखौ हमना होनांगोन आरोना। बिथिं नै लाखाजोब्बाय। गासै 5था दैहु दङ, बर'आव दैहु होनो, सोरबा सोरबा थिंख्लिबो होनलाबायो। बिरे थांनायानि गोसोआ नोंनाव गोजौ जोमैनि दाउजों बिरफाना थाङो। नोंखौ सानना आङो जाबाय पागला। माथो थाङो आंनि समा हमनो आं हाया।
हाला अन्नाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौनो खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो खाथियाव थाबा नोङो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो गिनाय मोनो आङो नोंखौ नोंबो होसोयो सिमाङावबो नों फैयो आंखौ नों सिगियो अन्नाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौनो बायदि बोहैनाय दै जिङाव गेलेनो सानो नोंजोंनो अन्नायनि जायगायाव फाइनालि आंना गंसे कमप्लिट जाबाय दायो बाहेरावबो अखा हागाबाय आङो दा बाहेरावनो थांफिनसै फाइनालि आङो दा मोनबा गंबा दैहुखौबो कमप्लिट खालामनो हाबाय ओमफ्राय नै डिजाइनाथ' आङो एसेबां माने हेभि डिजाइन खालामनो हायासै मोजांनो खारन आङो आर्टिस्ट नङा नालाय आर्ट खालामनायाव आङो एक्सपार्ट नङा जाखिनि रोङो बेखौनो खालामबाय आङो दा गंबाखौबो कमप्लिट खालामनो हाबाय खारन आंजों आरो 7 दंबावो लोगोफोर मोसाग्रा ग्रुप बेखायनो आं गंबाखौबो कमप्लिट खालामबाय माबायदि जाखो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय आरोना स' थेंक इउ फर वाचिं आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय